मास्टार हौवाखौ सिख्लाफ्रा गोसोथोला मानो गोसोथोआ माने मास्टारफोरनि बेथना लिमिटेड जाहैबाय ना दख'ना 20,000नि बायनो हायो ना 5 स्टार 3 स्टार मोजां रेस्टुरेन्ट गौरां भेलि रेस्टुरेन्टफ्राव जाहैनो हायो बिराद निरासा आरोखि आजिखालि सिख्लाफ्रा माने मा बुंनो ओरैबायदि निरासा माने मास्टार हौवा नायफैब्लाबो जाबांनो नागिरला आरोखि जाब्लाबो माने एसे एखेबारे आलदा मोनसे माइन्डनि गोसो गियान थानाय आलदाया जागोन आरोखि खिन्थु बोथोरा सोलायबाय एखेबारे गारि गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर माबा माबिखौल' सिख्लाफ्राबो नोजोर होसै ओरैबायदि माने जालांबाय आरोखि दा ओंखायनो सेंग्राफ्राबो लबजोंनो बिफानि गस्ला बायनो होनाय फैसा माबा माबि होनाय फैसाजों लटारि लाग्रा जाबाय आरोखि हा थार मोनगोन बास मोनगोन माबा माबि मोनगोन माने हरसेयावनो मालिक बिदि आरोखि होमबाना गोसो जानाय हिनजावखौ मोनबाय दा बेयावनो बिदि जाबाय आरोखि जेनेबा नोङो गाव फाफि गुन्दाब्लाबो जेनेबा सोरबा बिबाय आरोनो नोङो 200 थाखा हरब्ला गावखौनो गोथार मोनफ्लांगोन आरोखि मोनसिगौ जेनेबा सोरबा गरिबनो एसे अनसुंथाइफोर हरोब्ला एडमिसननि न'नि माबा गाननाय जोमनायनि ओइ समावसो गावखौनो गोथार मोनफ्लांगोन आरोखि नों जेब्ला स्करपिअ 22 लाखनि टप मडेल बायगोन ना बे समाव गोथार फिलिंआ फैया बे समाव दुगा फिलिंसो फैयो बे काजलगावआवहाय माने खेलाखौथ' काजलगावनिफ्राय होआखै जाहैबाय खाग्राबारि काजलगावनि खोलाहा 9 किल'मिटारनि खोलाहा खाग्राबारि होननाय मोनसे जायगा दं बे जाहैबाय माने खाग्राबारि माइनाव जुबक संघा नैबे कमिटिया बे लटारिखौहाय माने बानायदों खारना जाहैबाय माने बिथांमोननि जे बैसागु रंजालि बैसागु सेलेब्रेसना देग्लाय 50 बोसोर जाबाय आरोखि फैयै फैयै 1974 आवनो जागायदों जाहैबाय देग्लाय 50 बोसोर जाबाय दा बिनि खुसियावनो बिथांमोना देग्लायनि रंजालि बैसागुखौ ओरैबायदि रंजा बाजा खुंनो सानदों दा बेनिखायनो नैबे एसे माने एसे अनसुंथाइ जेन' मोनो बे लटारिनि दारै बेखौ बिथांमोना बानायदों आरोखि बिराद गिदिर लटारिया माने फार्स्ट प्राइजआ नैबे स्टार बास आरोखि 38 लाखसो जागोनदां दामा जों नुफेरबावाखै ओमफ्राय 15थासो मोजां प्राइज दं आरोखि ओमफ्राय बेखौ आङो नुनानै बिराद गोजोनबाय लबजोंनो आंबो बुक मोनसे लाबाय आरोखि औ मेगनानो गासैनि गिरि आरोखि बेनो गोजोन होयो बेनो माने खुसि मोनहोयो औ दा नोंथांमोनखौबो बयखौबो खावलायहरबाय बिथांमोननि हेड काउन्टारा नैबे काजलगावआव जागोन ओमफ्राय मोननै मिनि काउन्टार जागोन जाहैबाय खासिकट्रा बासुगावआवहाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो लादो बिथांमोननि मोनसेल' मथ'आ बेनो जेन' कालसारखौ आरो जे रंजालि बैसागुनि जे मोनसे गोदो जोंनि आजौ आजैनिफ्राय फालिबोनाय मोनसे फोरबो बे फोरबोखौ बिथांमोना एखेबारे आब्रुथि गोनाङै गोजौनिफ्राय गोजौ मोजांनिफ्राय साबना हामसिन बिदि खालामलांनो बिथांमोना मिजिं थिदों देग्लाय एखेबारे गोगोम गाजा गोमजा खालामथारगोन जाहैबाय आरो खालामबोगासिनो दङ देग्लाय 50 बोसोर जाबाय आंथ' मा डायलग होबावनो रायजो राजा नुबाय थाखायो आङो बेखौनो खावलायो आरोखि बयखौबो थैबा जोब्बाय बे बाथ्राखौ आङो जेरावखि थाङा मानो आं बुङो मानसिफ्रा गोबां थाखा खामायनायाव बेस्थ' महर साजायनायाव बेस्थ' गोबां गावनि गोहोखौ बारा खालामनायाव बेस्थ' नाथाय थैबा जोब्बाय जेबो थांफाया आरोखि बेनिखायनो आंनिब्ला माने ओरैबायदि दा माने मास्टार हौवाखौ सिख्लाफ्रा गोसोथोला मानो गोसोथोआ माने मास्टारफोरनि बेथना लिमिटेड जाहैबाय ना दख'ना 20,000नि बायनो हायो ना 5 स्टार 3 स्टार मोजां रेस्टुरेन्ट गौरां भेलि रेस्टुरेन्टफ्राव जाहैनो हायो बिराद निरासा आरोखि आजिखालि सिख्लाफ्रा माने मा बुंनो ओरैबायदि निरासा माने मास्टार हौवा नायफैब्लाबो जाबांनो नागिरला आरोखि जाब्लाबो माने एसे एखेबारे आलदा मोनसे माइन्डनि गोसो गियान थानाय आलदाया जागोन आरोखि खिन्थु बोथोरा सोलायबाय एखेबारे गारि गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर माबा माबिखौल' सिख्लाफ्राबो नोजोर होसै ओरैबायदि माने जालांबाय आरोखि दा ओंखायनो सेंग्राफ्राबो लबजोंनो बिफानि गस्ला बायनो होनाय फैसा माबा माबि होनाय फैसाजों लटारि लाग्रा जाबाय आरोखि हा थार मोनगोन बास मोनगोन माबा माबि मोनगोन माने हरसेयावनो मालिक बिदि आरोखि होमबाना गोसो जानाय हिनजावखौ मोनबाय दा बेयावनो बिदि जाबाय आरोखि औ दा ओंखायनो खावलायदों सिख्लाफोरखौबो सेंग्राफोरखौबो थाखा फैसायावबो न' गिदिरावबो गोजोननाय गैया
फैबानो जोब्बाय माने गोजोननाया गावबा गावनि सायावसो नोङो जुदि थाइबानि लाल साहाजोंबो उदै बुङोबा बै 500 थाखानि साहाजोंबो एखे खोथा बेयाव खुनु डिफारेन्स गैया दा बेनिखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय जेन' थाखा फैसायावल' गोसो होनानै पावार माबा माबियावल' गोसो होनानै जेन' जिउखौ बिथायलाङा माने आसल गोजोननाया गुबुनखौ हेफाजाब होब्लासो गोजोननाय मोनो बेखौ आंखौ बुंनायखाय फाग्ला साननो हागौ प्रेक्टिकेला फाग्लाखा होननानै मालायखौ हेफाजाब होयोबा माबायदि गोजोननाय मोनो होनब्ला जेनेबा नोङो गाव पापि गुन्दाब्लाबो जेनेबा सोरबा बिबाय आरोनो नोङो 200 थाखा हरब्ला गावखौनो गोथार मोनफ्लांगोन आरोखि मोनथिगौ जेनेबा सोरबा गरिबनो एसे अनसुंथाइफोर हरोब्ला एडमिसननि न'नि माबा गाननाय जोमनायनि ओइ समावसो गावखौनो गोथार मोनफ्लांगोन आरोखि नों जेब्ला स्करपिअ 22 लाखनि टप मडेल बायगोन ना बे समाव गोथार फिलिंआ फैया बे समाव दुगा फिलिंसो फैयो नै आंबो बायनो हाबाय जे देखायनाय मुदा फैगोन आरोखि गोसोआव बे गोजोननाय नङा बे माने गोथार फिलिं गोजोननाय फिलिंआ फैया आरोखि जेराव गोथार थायो बेयावसो गोजोननाय थायोना जेनेबा नों गाबोन 5 थाला बिल्डिं लुबाय ओरैबायदि लुबाय टाइल्स आरोखि बे समाव नोङो गोथार गोजोननाय फिलिं फैया मा फैगोन नै आं बानायनो हाबाय दुगा नैबे फिलिंसो फैगोन आरोखि दा आसल गोजोननाय आरो गोथार जिनिसखौ नांगौबा मालायखौ हेफाजाब होनाय मालायनि मोजां मावनाय नैबेयावसो दं आरोखि दा आंना बुंनाया बारा जादों जानो हागौ एसेखिनियावनो दोनथ'बाय आरोखि खुलुमबाय लटारिखौ खिन्थु लादो आरोखि बे खाग्राबारिनि रंजालि बैसागुनि नामाव जे बानायनाय 12 मेआवहाय जागोन लटारिनि खेलाया नोंथांमोना जायोबा प्राइजखौ आराम लांफैदो आरोखि आरो बयबो टिकेटखौ लानानै बे खाग्राबारि जे माइनाव जुबक संघा बेखौ हेफाजाब होदो आरोखि बे कमिटिखौ बयखौबो खुलुमबाय गोजोन्थों